आइजो गोहो थांनानै थाथों नैबे खन्थाइखौ सुजुनाय गसाइगाव BEd कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर' बिथाङा कलकातानि डक्टर ममिता देबनाथ बिथाङा जिनाहारि खालामजानानै खास्रि बिस्रि बुथारजानाय बिथांखौ लानानै सुजुनाय बे खन्थाइखौ आं फरायथिनो लादों। आइजो गोहो थांनानै थाथों गोजोनै आबुङै आंबो उन्दुगौमोन। आरजिकार मेडिकेल कलेज आरो हस्पिटेलनि सेमिनार हलाव गोदै सिमां आंबो नुगौमोन आं हौवा जानायमोनब्ला। जम राजानि सान्थ्रिफोरजों दावहा आंबो नांगौमोन सौथारगौमोन जोथारगौमोन आं हौवा जानायमोनब्ला। बिफां सायाव गाखोनानै हस्रिखाव हस्रिखाव मदद बिगौमोन अखोरांनि हाथरखिजों खोमसि खथाखौ सोरां खालामनानै। साफा साफा सुथुरनि सिनायथि लागौमोन आं हौवा जानायमोनब्ला। अख्रां सा सा बिरबायगौमोन हरबादि खोमसियावबो लोगोफोरजों थाखुमालायनाय गेलेगौमोन आं हौवा जानायमोनब्ला। बेटि बाचाव बेटि पढ़ाव मोन्थोरजों आइ आफाया आंखौ थुलुंगा होदोंमोन डाक्टार जानायनि। आंबो डाक्टार जागौमोन आं हौवा जानायमोनब्ला। बिबार बारियाव बारहां बिरहां मोसागौमोन रंजागौमन आइ आफानि मेगनाव रंजानायनि दुंब्रुद मोदै गहोगौमोन आं हौवा जानायमोनब्ला। 36 घन्टा सम जोगार जादों बोबथिं जादों गोथार देहाखौ खनले खनले जिनाहारि खालामजादों। आंबो सौख्लायगौमोन जोख्लायगौमोन सुथुरखौ फोजोबस्रांनानै सेवहांगार खालामगौमोन आं हौवा जानायमोनब्ला। बेलासि समाव गुफुर गाबनि जि जोमनानै गोथै महराव आं थानाय नङामोन आं हौवा जानायमोनब्ला। सोरगिदिं जोंबाय थानाय मम बाथिनि गेजेराव बिबारनि माला गाननानै राव फाव गैयै सावगारि जानानै आं थानाय नङामोन। गोदोनायाव स्टेटास्क'प गाननानै नायगौमोन आं बेराम सोखागौमोन आं बेराम रंजानाय लाबोगौमोन आं बयनिबो जिउआव आं हौवा जानायमोनब्ला। लैथो लैथोमा सानस्रिगौमोन हाजो हाजोमा गाखोगौमन अखाफोराव आगान हैगौमोन देरहासारनि फिरफिला बिरहोगौमोन नोंसोरबायदि हौवा जानायमोनब्ला। आंबो थैनाय नङामोन नोंसोरबायदि अन्थाइ बिखानि हौवा जानायमोनब्ला। गोजोन्थों।